Guys, दिनैनिफ्राय नानिजों आंजोंल' नानिया मैया बिमाखौ नागिरदोंमोन मोनायाव एसे उदमा गुड मर्निं बोरै मेनेज खालामना नायनांसिगोन Good morning. Good morning. Welcome back to Shinzo. Bye bye. बाय बाय कर दिए कल मिलेंगे बोलो कल मिलेंगे ciao. दिनैनिफ्राय गाइखेरल' गाइखेर दाखा बिहरथ'आसै बांद्राय जाथारो सासे मानसिनि थाखाय गुड मर्निं अय्यो नै बेखौ लानानै उन्दुजोबदों दिनै आसोला बे नानिजों आं एकदम फुङाव थाब सिखारथारदों दिनैनिफ्राय गासिबो आंसो बानायजोबनांसिगोन उपाय गैया जुदि नोंथाङा मेंबाय बायदोंबा दसे रेस्ट लानो नाजा but don't quit with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै जाहा ब्रेकफास्ट मोनजाबाय नानिजों आंजों ओमफ्राय नानिना दसेनि उनावनो क्लास जानोसै ओमफ्राय नानिनि क्लास जोबनायनि उनावसो आहा आंनि अफिसखौ स्टार्ट खालामगोन दिनै फिफा फिसाजो दिनै सानैल' जोङो रावबो गैया Thank God खामानि मावग्रा दं न' सुग्रा बर्तन सुग्रा ओंखामाथ' जोंनो संनांगौ दे होमबालाय दिनै भिडिअखौबो सुरु खालामदिनि नायलांदो नोंथांमोनहा चोटी दिखाओ कैसा लिख रहा है ट्री जैसा किसने बनाया Thank you, loving God. For your tender care, For your tender care. for food and clothes, For food and clothes and shelter, and shelter all the world for fair. and all the worship fair. Thank you, loving God. If you're happy and you know, stamp your feet. Stamp. जोर से बोलो If you're happy and you know, stamp your feet. If you're happy and you know, and you really wanna show. If you're happy and you know, stamp your feet. Stamp. If you're happy and you know, say hooray. If you're happy and you know, say hooray. लोगोजों गेलेगासिनो आंनिनाथ' क्लासआ जोब्बाय गासिबो फुंनि खामानि खालामजोब्बाय ओमफ्राय एसे अफिसनि खामानि मावदिनि साननै बन्द लाबायना नङाबा जारला जागोनलै नायनोसै बोरै थाङो दिना एसे अफिसनि खामानि मावखांबाय ओमफ्राय ओंखाम संबाय दिनि क्या कर रहे हैं ये क्या है क्यों फेंका ऐसा रायजादों एसे फुरा न'आव गोसोम गोसोम खोलैजोबदों पेन्टिंजों गेलेनानै दो फ्रेंड्स आए आपके हैं इसको डराना नहीं Our true friends आए इन्हों डोली हाई फाइव इन्हों गंदा नहीं करेगी आगे से पापा को बोलेगा ना ठीक है चलो आपका एप्पल फिनिश करो दिनै ओंख्रिया जाहैबाय आलु टमेट' ओमफ्राय दाउदै थाब सर्टकाटाव बानायसै ओंखाम जानगोनसै दे माबा दानो लेट जागोन नानिजों आंजोंल' दिनै जालालै सानैजों सासे हेल्प खालामग्रा गैयाबा जारला जाथारो कुकाराव रुनानै फ्राय खालामसै दा दाउदैया नै बाव रुखाबाय चलो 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 नानि हासुनो ओमफ्राय आंनि बे सिचुएशनाथ' टेम्परारि 10-15 दिननिल'
सानना नाय सिंगल पेरेंटा बेसेबां खस्थ'जों सासे फिसाला फिसाजोफोरखौ खांबोयो होमबा सानसे साननै बिमा गैयियावनो आंहा बोरैबा मोनलायलायखायदों इनफेक्ट नोंथाङा जुदि सोरबा सिंगल पेरेन्टजों रेस खालामजादोंबा सोरबा नोंखौ सिंगल पेरेन्टआ खांदोंबा नोंनि आइ नङाखि आफा बिसोरनि शुसाव थानानै साननानै नाय माबायदि खस्थ'यै नोंथांमोनहाखौ बिसोर खांबोदों बेबायदि फिसा फिसा जेस्टार्स जुदि देखायनो हायोबा बिमा बिफानि उपराव नङाबा जाय सिंगल पेरेन्ट होमबा साननानै नाय बिसोर बिसिबां सापर्ट मोनगोन आरो बिसिबां मोजां मोनगोन बिसोर दा लाइफखौ बिसोरनो खस्थ' खालामनाङा जोङो बिसोरखौ इजिसो खालामनांगौ दा बेनोमोन पइन्टआ आंना दिनै संसै गोबाव जाबाय नानिखौबो जाहोनांगौ दिनै आइ थिंक बे हिउमेन टेन्डेन्सि जों जेलासिम मोनसे सिचुएसनाव गोलैया जों मालायनि सिचुएसनखौ मालाबाबो बुजिनो हाया साननानै नाय माबायदि जोंनि हिउमेन नेचारा नानिया फैबाय गेलेनानै बिमा नांगौनो गाबबाय कोई नहीं मामा मम्मी आ जाएंगे जल्दी से मम्मी को बाय बोलो चलो हाय बोलो इससे हाय बोलो हाय मम्मी जल्दी से आ जाओ बोलो जल्दी से आ जाओ चलो अभी ताना करेंगे ठीक है चलो गुड गर्ल नहीं रोना नैलाय रायजोफोर दासो मोनजाबाय 4टा जाबाय दिनै बिराद लेट जाबाय अफिसनि खामानिबो दंमोन ओंखामखौबो थाब संनो हायासै दिनै बिराद लेट जाबाय नानिखौ माबा माबि जाहोबाय गेजेराव बांद्राय उखैयाखैमोन होमबाबो ओंखाम जानाया लेट जाबाय दिनै नै जागासिनो से हाय मेहेर से हाय नैलाय रायजोफोर जागोन दिनै हारसिं एसे खस्थ' मार नानियाबो आंजों खामानि खालामफादों लैपटॉप Show me your laptop. आपको ऐसे करना Very nice. Good job. बाय बाय नहीं अच्छे टेलीफोन से आज ये जलता है टुमारो बहुत ज्यादा अंधेरा होता तो जलता है हाँ इनका ये मिकी माउस के इधर रेडियम्स है ना क्यों वो नाइट को जलेगा क्यों नाइट को जलता है वो सिर्फ नाइट को जलता है मामा चलो अभी नीनी करो लेट हो गया बहुत ज्यादा ठीक है मम्मा चाहिए गुड नाइट एवरीवन मम्मा आएंगे गुड नाइट एवरीवन मम्मी आएगी उठो कौन उठा रहे थे नहीं अयो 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 दिनै थ' साहा लोंनाय जायासै नोंबा जेबो गैया गाइखेर लोंफानोसै नानिजों नानिया दासो सिखारदों बावाखै गेलेगासिनो लोगोजों प्रटिन शेक लोंफानोसै आं एसे हारसिं लोंनो बायो Oh no! High five! मैं नहीं रोता हाँ strong girl नहीं रोता ने गोसा नाङाखै नालाय गोसा नांबा होख्लायगोन आन Where you going ahead? School? yes Okay डाली है गोबाङानो सोंहरदों आंनाव आदैया मा केमेरा इउज खालामो मा माइक इउज खालामो ट्राइपड इउज खालामना खालामा ओमफ्राय एडिटिं सफ्टवेयरा माबि मबाइलजों एडिटिं खालामो नामा बेफोरबायदि कुवेश्चन्स फैदों आंनाव दा बिनि थाखाय आं सानदों मोनसे सिंगल भिडिअ बानायगोन ओमफ्राय ब्लगाव सोफागोन आं बेखौ होमबा मा जागोन नोंथांमोनहा जाय कुवेश्चन सोंदोंमोन बेखौ बे ब्लगाव फैनानै नायफैनो हागोन डिटेल लिस्ट अफ एक्सेसरिज नोंथांमोनहाजों आं शेयार खालामगोन मोनसे ब्लगाव भेरि सुन नोंबाजैथ' गैथ'आ न'आव आंहा आंनि टेबोलखौ मोनफिनबायलै नङाबा सामफ्रामबो साला डाइनिं टेबोलनिफ्राय खामानि मावनांगौमोन बिलोगो सानैजों माबायदि गेलेगासिनो देखायनो आं नोंथांमोनहानो See the teacher. Where is the teacher? There's no teacher there. No, she played the doing. But now it's time to be quiet. Be quiet. Go in your house. Okay. Bye. फ्लोराव जिरायनायखाय मेट लागायनानै होबाय गेलेथोंसै सम जाबायलै दखान बन्द खालामनायनि थाखाय बन्द खालामसै दिनैबो शाटार डाउन जाबाय हामबाय बांद्राय खालामनाङा
नैलाय रायजोफोर नानिखौ जाहोगोरबाय ओमफ्राय आहा दा दसे उनाव जानोसै ओंखाम उखैथ'वाखै दिनै दिनाथ' थिगैनो थांबाय नायनोसै बोरै जायो मोनायाव देलाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye मेहर से bye bye Bye-bye. देख के बोलो bye bye Bye-bye. good night Good night. समनिया बेना केमेरायाव नायनो good night